बेसे बोसोर जाखो? 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोर जाबाय। मा मावो दा? दा ओरैनो हाजिरा मावो। 1.5 बोसोरसो जाबाय। न'खराव साबेसे? सोरबाफोर अननानै न' होयोबा सोरबा मदद होबा मोजां जागौमोन। गथ'फोरा सासेया 11 बोसोर ओमफ्राय सासेया 6 बोसोर। ओरैनो 5 सासेया 1 दा नोंहा न'बो गैया लेट्रिनबो गैया नालाय न' लेट्रिन मोनबा मोजां जागौमोन सानो आरो हाजिरा मावबाय दं मालाबा मावो मालाबा ओरैनो थायो न'आथ' ना गुबुन थानो हाला इयाव दा इयाव अननानै आब'आ गावनि न'आव थानो होदों सरकारनिफ्राय मोननाया इयो रेशन कार्ड मोनदों ओमफ्राय माबाखौ मोनदों आरो इयो न'आव मोनाखै लाबोना होबा मोजां खुलुमबाय जोंनिफ्राय आं गामिनि नामा जोंनिया दिपानु नार्जी जोंना देलाय बसुमतारी आरो जोंहा बिराद दुखुथिया जाना दङ नोंथांमोननिसिम आं अनसुंथाइ लुगैदों बिथां देलायनि थाखाय नोंथांमोना अनसुंथाइ हरनांगौ होननानै आंनिफ्राय बा जोंनि दिपानु नार्जीनिफ्राय खावलायनाय थाबाय देलाया जाबाय बोसोरब्रै नङाबा बोसोरथामसो जाबाय जोंबो सानाखै आरो जोङो गामियानो लाबोनाय जादोंमोन बिसोरनि बिमा बिफायाबो आलाय सिलाय जाना दङ बिथां देलायखौ नोंथांमोना गोसो गोथारै एकदम जोंनिफ्राय आफसुस खालामनानै थाबाय बेनो जों मावना जानो सानसे साननै थानो थाखाय हराव मावनानै फैनानै हराव उन्दुनो थाखाय नोंथांमोना न' गंसे होथारनांगोन फिसाजो सानै फिसाजो गोजा सानै रावबो गैखाया नालाय दङ आधार कार्ड दङ आरो रेशन कार्ड दङ आरो भट आइ कार्ड दङ बेखौ एकदम क्लियार खालामजोबनानै होदों आरो खावलायनांगोन जोङो बेनो होथार होननानै देलाय बसुमतारीनो होथारनांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो बिथाङा बारा होननो रोङा नालाय जोङो होनबाय आरो BKWनिफ्राय जोंनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौ होननानै जोङो खावलायनाय थाबाय नोंथांमोना जुदि बेखौ अनोबा रोजा रोजा इसोरनिफ्राय बोरबो मोननो हागोन आरो बिनि उसुबिदाखौ जोंबो नायबाय थानो हाया ओरैनो माहारियारि आफादफोरजों दा जोङो गिदिंनोनो मोनथ'वाखैबा जोङो बोरै होनो खौरांखौथ' जों गामियारि जानानै जोङो बेखौ बोसोराव जोङो खांलु खांलाफोरखौबो जोङो हरनाय जाया जोंनिफ्राय मदद जेरावबो हराखै जोङो खाङाखै आरो जोङो बायदिसिना बावथाय जोंनाव बाथौ हारियाव जोङो मासाव खनसे होनाय बेखौबो जोङो लायाखै आरो बबेनिफ्रायबा जोङो बेबायदिनो खांनाय 20 थाखा खरै बा माथा खन्थि जोङो लिरनानैल' हरो जों फैसाखौ होआ बेबायदि जों रायजोनिफ्राय हरनाय जायो आरो बिथांखौनो अननानै जों गामिनि मुङा दिपानु नार्जी जोंनि साननाय मथेबा बेथ' जोंनि लोगोना बिसोरो जोंबो बहुद दुखु नाङो जोंबो सानदोंमोन जोंनिफ्रायनो एसे एनै जोंनि गुदावनो दं नालाय एसे एनै होगोन नायनानै होगोन सानदोंमोन दा जोंबो हास्लाबाखैनो बिनि न' बांखौ बानायना होनो बेसेरा बेहा रावबो गैया बेहा फिसाला सासे दं फिसाजो सासे दं हाजिरा थाङो दाथ' बे नार्सारियाव खामानि मावो बियो प्रतिमा बसुमतारी थानाय समाव जाहाथे बिथांमोननो बे न'खौ नायना होथारनांसिगोन जोंना रायजो राजाफ्रा अननानै अनसुंथाइ होनांगोन जेब्लाबो मोजां लामायाव दिन्थिलांनांगोन मालाय बायदि नङा अरायसम मोजां जोंजों लोगोआव थाफायो